खेबसेबाव गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। जोंहा दिनै मा होनो बोसोर गोदाननि पार्टि जानो नागिरदों आरोना जोंनि खेराइ ग्रुपनिया। ओमफ्राय जों दा दसे बेरायनो फैदों आरोना बे पार्कआव जोंनि बे खाथियावनो थानाय सेन्टारावनो जादों आरोना जोङो पार्टिखौ। ओमफ्राय दा नोंथांमोननि खिथिलांबाय थागोन जोंनि पार्टि जानाय ओमफ्राय उनाव बोसोर गोदान थिग मोसानायखौ। ओमफ्राय मा होनो बोसोरनि गोसो गोरबोनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय दा थौदो होमबा आंनि भिडिअखौ नायदो नोंथांमोना। नै बिसोरनि ग्रुपआबो जानो फैदो आरोना जानो फैदो माने बिसोरनिया एक्सट्रा जादों जोंनिया एक्सट्रा जादों। बिसोरनि खेराइ ग्रुपआ बेलेग जोंनिया बेलेग। थाबायनो फैदो ओरैनो जों दा जि हाल्ला दामफ्रावबाय थादों दा खिथिलाङो नोंथांमोननो खिथिहैगोन आं दा र'। मिथिगौ गुफुर मुसुरैनि मालाय आंथ' आरो कालारासो। मोजाङै सङाबाय अमा बेदरखौ। सिंगारा जोंना फैबाय थानाय समाव जों गोग्गो महरै बयखौबो मोनबाय थाथों आसा फारिबाय। लोगोसेनो आरोबाव मोनसे गोजोनथाव खौरां बेनो जाहैबाय दिनैनि बे जिथुनिखि बोसोरनि गिबि सानाव फुंखा हारिमु आफादा खेबसे गावजों गाव रंजालायनायनि मोनसे हाबाफारि लादों। बे समावनो जोंहा जोंजों बयबो सिनायजानाय माने बिथाङाबो सावथुन मुलुगाव खामानि मावबोनाय गावनि देहा बोलो सोलो गियान गुनजों हाजासे नाजाथाबनायनि गेजेराव गंसे गोगोम माने गावनि लोगोरि बायदियै असे लोगोरिखौथ' लाना हाथ'वाखैनो दा बिसोरो कम्पानिनिफ्रायनो मोनसे लोगोरि हिसाबै बिथाङा लाबोनो हादों। बहुत गोग्गाथाव। बे गोग्गाथाव बेनो जाहैबाय जों गासैबो नुखादों जोंनि मेगन सिगाङाव खावबावा जिरायना दं गंसे बलिर' कार। बयनिबो सिमां थायो बयहाबो आसा थायो सिमाङाव जे गंसे जों गारि लाफुंनो हानायमोनब्ला समायना कार गंसे लानो हानायमोनब्ला होननानै। दा बिनि गेजेराव बिथां रहित बर' बिथाङा दिनै बे खामानिखौ मावफुंनो हाबाय। आसा फारियो आङो खैराबारि हालामजों लोगोसे हुई तो प्यार हो गया, झका झकी हुई आके